नोंथांमोननि थाखाय आं जोबोद मोजां मोनसे भिडिअ लाना फैदों आरो बे भिडिअनि टपिकआ जाहैबाय जितु नोंथाङा मालाबाफोर इन्टारनेटआव माबा मोनसे दाय खामानि मावोब्ला नोंथांखौ पुलिसआ बोरै नोंनि लकेसनखौ ट्रेस खालामनानै हमफैगोन बेनि सोमोन्दै आं नोंथांमोननो खोन्थागोन। दा खोथाया जाहैबाय नोंथांमोना आइपिखौसो मिथिखागौ जानांगौ आइपिनि सोमोन्दै आइपिआ मा मावो मा बेसाद बेखौ नोंथांमोना जितु मिथिया अब्लाथाय आं नोंथांमोननो खोन्थानि आइपिआ जाहैबाय ओरैबायदि खामानि मावो जेरै नोंथाङा एगजामपोलाव आं होनि गारि गंसे गोदान बायबाय गारि गंसे गोदान बायब्ला नोंथाङा गारि नाम्बार प्लेट खालामना लानांगौ जायो बेनिफ्राय नोंथाङा जितु मालाबाफोर गारिजों दाय खामानि मावना फैबाय एक्सिडेन्ट खालामबाय अब्लाथाय नोंथांखौ हमफैगोनब्ला गारि नाम्बार प्लेटजों फैनो हागोन नंगौना नङा जितु नोंखौ गारि नाम्बार प्लेटनि मोनो अब्लाथाय एड्रेसखौ बहननानै पुलिसआ नोंखौ हमफैयो थिग बेबायदिनो आइपि एड्रेसखौबो बिदिनो ट्रेस खालामनानै पुलिसफ्रा नोंखौ हमफैनो हागौ मानो होनब्ला आइपि एड्रेसआबो बिदिनो थिग एखे खामानि मावो इन्टारनेटनि जेसेबां खामानि बेखौ गासिबो आइपि एड्रेस नङाबा हाया गासिखौबो आइपि एड्रेसनि गोनांथिथार जेरै मबाइल नाम्बार दं मबाइल नाम्बार फन खालामनो थाखाय मबाइल नाम्बार मोनसेजों मबाइल नाम्बार मोनसेसो खालामलायनाय नङाब्ला हाया थिग बेबायदिनो इन्टारनेटनि खामानिखौबो बे आइपिआसो खालामनानै होयो बेनिफ्राय गंसे कम्पिउटारनिफ्राय गंसे कम्पिउटार कानेक्ट खालामनो हानाय बे खामानिखौबो आइपिआनो मावो बेखायनो गासिबो डाटाया जाय आइपि एड्रेसखौ नोंनो होदोंमोन जाय कम्पानिया बिदि मबाइल सिम कम्पानिया बिसोरनाव गासिबो डाटाया सेभ जाना थायो नोंथाङा माबायदि वेबसाइट दांदोंमोन माबे वेबसाइटआव थांदोंमोन बेनि सोमोन्दै दा नोंथांमोना खोन्थानि आइपिखौ सोर कम्पानिया खालामो बेनि सोमोन्दै आइपिखौ गावनि जा सिम होग्रा कम्पानिया खालामना लानाया बेखायनो आइपिखौ मोनसे खालामग्रा निजा अथ'रिटि दंखायो मोनसे कम्पानि बे कम्पानियासो खालामना होयो स' नोंथांमोन बेनो बे अथ'रिटिया आइएनएआनो वर्ल्डआव जेसेबां आइपि दं बेखौ खालामनानै होयो माने एलाउ होयो बेनिफ्राय एआइएनए बेयो गोबां रिजनाव डिभाइड खालामना होदों वर्ल्डआव दा बे जोंनि एसिया एपिएनआइसिनि आन्दाराव फैयो बेखायनो जोंनि दा इण्डियानि जेसेबां बिदिनो भडाफन जिअ एयारटेल बिसोर जा आइपि मोन्दों बेखौ एपिएनआइसिनि आन्दारावनो मोनजोबदों दा नोंथांमोना गाहायाव नुदों जानांगौ इउआर आइपि एड्रेस होननानै लिरनाय दङ ब्लु कालारजों गाहायाव बे जि ब्लु कालारनि आं दा जि टिप खालामनानै देखायदों नोंथांमोना बेयाव बे नोंनि आइपि एड्रेस बे आइपि एड्रेसखौ नोंथाङा जेब्ला क्लिक खालामगोन अब्लाथाय नोंनि जि लकेसन बेखौ गासिखौबो देखायजोबगोन नोंथांमोना बेयाव नुनो मोनगोन बेयाव गासिबो फैजोब्बाय दा बेयाव बे आइपिखौ बिसोरो एपिएनआइसिआ सोरनो होदोंमोन बेखौ नैबेयाव नुगोन नोंथांमोना दा बेयाव आं नोंथांमोननो टिक होनानै देखायनो बे आं जा देखायदों बेनो दा बिसोरो बे आइपिखौ रिलायन्स जिअ'नो होदोंमोन दा बे जिअ'आ बेनिफ्राय सोरनो होदों बेखौ माबे एरियायाव दा एक्टिभ खालामनानै होदों बेखौ नोंथांमोना खोन्थिनि दा बेखौ बे आइपिखौ आसाम नर्थ इस्टआव बेखौ एक्टिभ खालामनानै होदों बे स्टेटआव बेनिफ्राय बेनो जि आइपिनि एड्रेस बेखौ नोंथांमोना बेयाव नुजोबगोन नाथाय नोंथाङा ओरैबो नायनो हायो नोंनि आइपि एड्रेसखौ गुगोलाव थांनानै डाइरेक्ट माइ आइपि होननानै सार्च खालामब्लानो नोंथांनि आइपि एड्रेसखौ नोंथाङा मोनगोन आरो बेनो नोंथांनि जि आइपि एड्रेस स' नोंथांमोन थाङै खोथाया बेनोदि जे नोंथांनि बे लकेसनखौ बोरै ट्रेस खालामनो हायो आइपि एड्रेसजों आं नोंथांनो खोन्थानोसै जिथिया नोंथाङा माबेबा वेबसाइटखौ दांगोन एबा इन्टारनेटजों माबा मोनसे खामानिखौ मावगोन अब्लाथाय नोंथाङा जाय कम्पानिनिफ्राय मबाइल नाम्बार एबा सिमखौ बहनदोंमोन बै कम्पानिनियाव गासिबो डाटायानो सेभ जाना थाजोबो आरो सार्भाराव गासिबो डाटायानो सार्भाराव सेभ जाना थाजोबो बै कम्पानियाव अब्लाथाय जितु मालाबाफोर नोंथाङा माबेबा मोनसे टाइमाव इलिगेल खामानि मावदोंमोन माबा मोनसे टाइम मावदोंमोन अब्लाथाय बै टाइमाव नोंथाङा अबेयाव मा एक्टिभ खालामदोंमोन बेखौ बे आइपि एड्रेसखौ नायनानै बिसोरो बैयाव नोंनि मबाइल नाम्बारखौ ट्रेक खालामो मबाइल नाम्बार ओरै मबाइल नाम्बारा बे आइपि एड्रेसखौ ओरै टाइमाव बाहायदोंमोन ओरै होननानै बेनिफ्राय मबाइल नाम्बार मोननाय लोगो लोगोनो नोंथांनि एड्रेसखौ बहनगोन नोंथांनि एड्रेसखौ बहननाय लोगो लोगोनो नोंथाङा अबे जायगानि बेखौ मोननाय लोगो लोगोनो नोंथांखौ हमना लांफैगोन पुलिसआ अब्लानो नोंथांखौ हमनो हायो आरो बिदि खामानि मावनानै ओरैनोथ' जोंनि बे सार्भार गासिबो माबाखौनो आइपिखौनो ट्रेक खालामनो हाखाजोबो नाथाय अराय सम नङा जितु नोंथाङा माबा मोनसे दाय खामानि मावोब्लासो नोंथांखौ बिदि हमनाय जायो आरो ट्रेस खालामनाय जायो बेखायनो नोंथाङा मालाबाबो गाज्रि खामानि दामाव जितु गाज्रि खामानि मावो अब्लाथाय नोंथाङा ट्रेस खालामजाखागोनानो लकेसन जिथिया ट्रेस खालामजाबाय अब्लाथाय हमजाखाबाय मानो होनबा इन्टारनेटनि मुगायाव जोबोद सार्भार सिकिउरिटिनि जि खामानि मावग्रा बिसोरनि नलेजआनो टेक्न'लजियानो जोबोद एडभान्सखा आरो
बेखायनो नोंथाङा मालाबाबो इलिगेल खामानिखौ मावनाङा। आरो जुदि भिडिअखौ मोजां मोनदोंब्ला लाइक खालाम, शेयार खालाम आरो साबस्क्राइब खालाम।